हेल' लोगोफोर माबोरै दं मोजाङै दं ना जोंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायावनो आरो नोंसोरनि अननायाव ओमफ्राय थाब आंखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ'आव फुंनिफ्रायनो भिडिअ' लानाय जायाखिसै आरोना ओरैबायदि खामानि लोगोफोर एकदमबारे खामानियानो होंगो दोंगो फिसाजोनाबो उदै सानायाबो हामाबो हामा नालाय बेनि थाखायनो माने थाबनो भिडिअ' लानो हायाखिसै आरो ओमफ्राय दासो नै न' ओरै लिरखांनानै दासो आङो ब्लग लाबाय आरो दैया रानबावाखैसो ओमफ्राय बैयाव ओंखाम जाग्राखौबो लिरखांबाय ओमफ्राय नै गेस अखा सुदों ओमफ्राय बेखौ सुखांबासो ओमफ्राय दुगैनो मोनसिगोन आरो दा ओमफ्राय नै खानायाव एसे माबा मोनसे बुस्थु फोनदों आं एसे आलाय सिलाय जाना थानायखाय ओमफ्राय दा खर'आनो साजोब्बाय नै जायो बेबो जानानै ओमफ्राय दा दुगैनोसै आरोना नैखौ सुखांनानै ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांबाय थानो हायो नायलांबाय थाथारना नोंथांमोना ओमफ्रायो फिथाखौथ' जेबोथ' बानायखायाखै आं दिनै बानायनो हागोन ना हाला मिथिला आरो हारसिंना लोगोफोर एकदमबारे हास्लाबा ओमफ्राय दिनै मंगलबारखाबो नालाय ओमफ्राय दा नायनोसै आरोना बानायनो हागोन ना हाया बानायनो हायाबा गाबोन फुङाव बानायनोसै आरो उपाय गैया लोगोफोर हारसिं जिबन जागोन दा हराव ओइ मा खारेन आं रोङा लिंलां दोनलायबाय आं खारेनबो रोङालै आमानै इसे बारा हगारना ओइ फन खारेन दं दे मा बुस्थु बेफोरो माबायावनो नोंसोरना ए साथुननि बानायनायावनो मरथनबो होलायदो जायनो माने बिदिनो जागोन मानोना मोननैल' ना नै इयाव बेदर दं ओमफ्राय इयो मेथा ओमफ्राय इसा मैगं ओरैजा आयौ ओइ मुथुनानो जादे ओइ आं नाया दै रोगोफोर आं नाया हरत ओइ गसेर एटा दे मरथ' मोनदो ओइ रावबो जाग्रोनो मोना ज' जागोन रानजोबग्रो ज' जानांगौ दे एबार सोरनाव मेरे पास देगा नैलाय गडा नैलाय गडा सोरनाव थांदो नैलाय ओइ लेसिनाव गलिदो आनिना मरथ'न गलायबाय आनिना ओइ अनजननि खोना अनजननि फायसे अनजननि फायसे राननायाव ओइ नै निमाल दंफैयो सोरो थांबाय दङ दाबो गोलै आनियाव फैबाय मा गोलैखो एसे नागिरदोब्रा एसे बालुआ नोंसोर नों मोनाना दन्दा आं सो दोनदोंमोन आनिनिखौ नों लादों गाबोन थाखायनो आंहा ओमफ्राय माबा खाना दोनबाय आरोना ओमफ्राय आंहा दिनै फिथाखौनो एवनानै दोनाखिसै माने गैया टाइमानो जादिया टाइमाथ' जादोंमोन ओमफ्राय नै बिसोरनि खाना जानायावसो थांफाना मावफाना हैनानै गैया जादियासै गुदुं गाबोननो जानोसै आरोना फुङाव बानायनानै ना नोंबो थाब सिखारदो एसे आंखौ थाफ्लियाव बुना हो गोसा ए थाफ्लियाव बुनो गोसा मोजां सिखारखागोन होमबालाय थाब सिखाराबालाय बेलागुर सावनो ओमफ्राय दा गाबोनबोथ' थांनांगौ नालाय ओमफ्राय दा दिनै एसे इखौ मावखाना दोनबाय आरोना एसे रेडि जानायनि ओमफ्राय दा गयखौनो हानबावाखै जोंहा गय हानगौनांगौ नै हाजावनानै रेडि ओमफ्राय बे एफा गुसु इखौ लोंनानै लोंबा मा जागोन आं दानाखैनो नै दानाखैनो बोरैबा नांगोन दो पें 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 लोगोफोर जि खस्थ'यै गय थाइथाम हाननानै लाबोबाय आरोना गाबोननि थाखाय गाबोन नांगौना नों टर्सखौ लालाय गाबोननि थाखाय नै नांगोन ना इखौ गाबोन जोंना बेलागुर सावनो खुलुमहैनो नालाय बेखौ लाखाबाय नैबे बिथाङा हाननो बिराद खस्थ'यै बिसोरा खाना जानो थांफिनसैनो बेखौ दा रेडि खालामना लाखासै आरो हरबाबो हानखाबाय आं गाबोनबाबो खोमसियाव हानखानांगोन ना